बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना जायाबा जाया जेबो जाया जायाबा जाया ना गोरानाबो बिदै दैया होनाय बायदि ना लोगोफोर माइ गायनानै बिराद लान्थिथि बोरैबा गुरजि गुरजिखौ नुथारदोहाय समायानो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे बुलबल महरखौ लानानै ओमफ्राय दायो नै लोगोफोर स्राय ओंखारलायबाय आरो ना गुरनो ओमफ्राय बिजावजालियाबो थांगोन लोगोसे ओमफ्राय जाथ'वाखैनो बेना माने देलायगासिनो दायो माने रानथाबनाय आरो दै रानथाबनायाव ना गुरनो थांनायसै मोनगोन ना मोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मबाइल सबाइल जेबो माने लांफानाय जाला लोगोफोर मबाइल हमग्रा गैया ओंखायनो माने नाखौ दायो फैबाथाय बेसे मोन्दों नोंथांमोननो एसे देखायना होलांसै ना मा होनो गथ'फोरा जा लालि लुलि गेलेबाय दङ नै हायनरब्रा हायनर दे हाय जों गेलेदो गथ'फोरा माने इयो जोंहानि निजा न'निनो जायो आरो इयावनो माने ग्रोब आंबो माने खाथियावनो मोनफैबाय लोगोफोर जोंहानि बिहावनि बिनानावनि फिसौलाफोर इसोरो गासिबो माने निजा माने न'आवनो न' खाथियावनो माने हाबा जादों आरो जोंहानि बिहावनि बिनानावा ओमफ्राय दा इसानिनो बिहामजोजों आंजों ना गुरना फै माबार फै ए मालायफोरा लाजुबलाय लांबायनो ए गैला इयो लाजुबाय फै माबार एसे गोबाव जायोना गैला इयो लाजुबाय फै खर' खाखालायथारबाय आं न'आवनो फैना नोंसोरो गथ' गथायफ्रा ना गुरनाया मोनफैनाय लोगोफोर नै मोनफैलायबाय ओमफ्राय बिराद मोजां मोजां ना मोनबोदों आरो आसलनियाथ' बामि गोजा नै आसलनिया बामि गोजा मार बामि हमनो रोंखागौ बामि हमनाय सेनार हमनाय खुसिया हमनायाव नाम्बार 1 ओमफ्राय आंना फिथिख्रि गोजा लोगोफोर देखायो र' नोंथांमोननो न' मोनैबा न' मोनैसै नाखौल' हमना खोन्थानोसै र' लोगोफोर मा मा ना मोनबोखो आङो नै लोगोफोर ओमफ्राय माने आङो न' खायाव इसे होबोबाय लोगोफोर बाथिसेनि दखन न' गाहायावबो माने जेबो मैगं गैया आरो होननायखाय नाखौनो माने खावसे होबोबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै एखे ना मोनबोबाय दे जि साफा साफा ना मोनबोखाबाय बेखिनिखौनो माने गुराबा मोनजागौमोन लकेल नाखौ लोगोफोर नै ओइ बाबा मा उन्दुलायना दांहरदोंसै आथुर बिथुर फैबाय लोगोफोर माबार ना सायखांना लाबाय ओमफ्राय सुनाबो लाबाय ओमफ्राय लोगोसे दुगैस्रनाबो लाबाय आरो लोगोफोर ओरैबायसा माने आथुर ना ओमफ्राय नै लोगोफोर आङो नाखौ बासिना लाखाबाय आरो नाखौ माने बामि आरो थुरि फिसा बोथिया फिसा बेखौल' संगोन आङो लोगोफोर मोजां नाखौल' ओमफ्राय फिसाफोरावथ' जाया नालाय जिहेतु ओमफ्राय आं दिनै खुमब्राजों स्राय संनोसै मैयायै लोगोफोर माइ लामनो थांनाय फाजिनो आइ बिखुमजोआ खुमब्रा थाइसे जालाय हरफादोंमोन आरो गावसानिनो आरो न'निनो ओमफ्राय नै खुमब्राखौबो हाना लाखाबाय बरियाके ओमफ्राय संहोलांबाय थानोसै लोगोफोर ओरैबायसा माने आथुर टाइमाबो दा 12तासो जालांलायलांबाय आरो माला मोनबावगोन ओमफ्राय बोरायबो गैया लोगोफोर बोरायाबो माने गारि लांदो आरो रडआवहाय ओमफ्राय हारसिं हां थोनो गथ' नायहां ओंखाम संहां ओंख्रि संहां ओरैबायसा माने फ्रियानो गैया टाइमा लोगोफोर थेवब्लाबो माने बिराद ट्राइ खालामो आरोना भिडिअ लानो साराया दंबाय लोगोफोर ओमफ्राय एवखालांबाय थानोसै ना नायहोलांबाय थानो दै खावसे एवखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै फिसाला गेदेरनो फ्राय खालामना दोननोसै आरो ओमफ्राय नैखौ माने फ्राय खालामना दोननोसै फिसाला गेदेरा माने ओंख्रि जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय सायाबो ग्लब ग्लब साखै एसे लोंग्रोना लानोसै र' ओंख्रिखौ आङो सागं एसे सादबना लाबाय लोगोफोर आं माने गथा जानो सुखुवा नालाय ओमफ्राय नाखौ होदलाना हरनोसै नै बरिया जाखासिगोन लोगोफोर लकेल नाजों खुमब्राजों बिराद जानो लुगैना दंमोन आङो दिनैसो मोनजानोसै आरो ना लोगोफोर माने बिराद लकेल नानो जानो बिराद लुगैना दंथारोमोन आरो माबा लकेल खुमब्रा ओरैनोबाथ' खुमब्राखौ आं बायनानै जाखाथाराखैमोन आरो ओमफ्राय दायो न'नि खुमब्रा लकेलखायसो आङो बेफोरबायसा संबाय आरो लोगोफोर आथुर बिथुर ना गुरहैलायनानै बरिया संबाय नै लोगोफोर दसे गोदौबाय थाथोंसै ग्लब ग्लबनो नाया नङाबा गुरै जानाय नङा आंहानि ना बामि सेरसेया गुरै जानाय नङा लोगोफोर मोनगोना मोनाखै एसे नायनोसै र' लोगोफोर गाव बरिया कालार नुखाबाय आरो नुनायावनो जाथावथाव टेस्टि नुखाबाय लोगोफोर बेनिफ्रायहाय नै मा होनो हाइजें बिलाइ आरि होना हरखाबाय आरो मोदोमफ्रुनो दुन्दियानि बोथोराव दुन्दिया थायो नालाय लोगोफोर ओंखायनो हाइजें बिलाइखौनो ज्राव होना हरबाय आं लोगोफोर नै मोदोमफ्रुनो बरिया नुखाबाय मोनबाय संबाय थाला
सानजौफुनि अमानो बाथिसे आदार होना लानोसै र' लोगोफोर अमा बिमा बुरै नालाय उखैयो आरोना फिसा गोनां ना रमा जा फिसाबो लानो रोङा फिसाबो लाखिनो रोङा लोगोफोर आंना माने अमाया दाखालि नोंथांमोननो शेयार खालामनायाव माने 6तामोन ना लोगोफोर दा माब्रैल'सै आरो बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना जायाबा जाया जेबो जायाबा जाया ना गोरानाबो बिदै दैया होनाय बायदि ना लोगोफोर ओमफ्राय अमाया माने 6तायाव आंहाना माब्रैल'सो आरो अना खाना माने मानैखौ उन्दुथारना लादो बिमायाबो अयथासार मोदोम गिदिर नालाय नै लोगोफोर ओमफ्राय दायो माब्रैल'सै आरो बे माब्रैखौनो माने थोजासे होननानै सानानै लानांलायसिगोन आरो लोगोफोर माने अमाखौ आङो माब्रै जानायावनो माने एसे अखान्थि मोनखादोंमोन आरोना माबा 6ता जानायावनो बिराद अखान्थि मोनखादोंमोन आरो 6ताल' जायो बेफोरबायसा होननानै गोसोखौ एसे बोरैबा मोनखादोंमोन आरो इनि सायाव गैयिनि सायाव गैयि मानै थैबावबायसोहाय लोगोफोर ओमफ्राय दायो माब्रैल'सै आरो नायल' जाल' बेबो आप्पा नापि ना बिबा बुस्थु माथो रोङि जुनाद जेबो बुंनो हाया आरोना दा ओमफ्राय लोगोफोर बिराद दुखु मोनदों आरोना थैनानै माने अमायानो ओरैनो खमखा ओमफ्राय गोसोखौ माने ओरैबायसा दुखु मोनदों जायाबा जाया जेबो जाया जि आखाइ गोलैलाङो ओरै होननानै साननानै लाबाय आरो आं जानो जा र' थौ मानो फैदो नोङो थौ मानो फैदो बाबा माम जानाया मानो फैदो थौ इस्राब गावासो गन्द्रा फांनो आथु नों फांनो हागोन बा रोंथारबाय आंनाबो फिसालाया गन्द्रा फांनो रोंलायलांबाय नों फांनो हागोन आबा हायाबा नोङो इसर इसे देरबा नांगौ गन्द्रा फांनो जि आथुर गावासो र' गरं फिसा दङ बयाव हाबाखै र' Ini manusia. Ikannya? Oh, isu. Ay, baba. Dia dar ke lah, baba. Hah? Kantai mabai sana ke? Zat जायो लोगोफोर सुसुआवनो एम्फौ नांजोबबाय अमाया लोगोफोर जि अना खाना आंबो माने माइ साय गायबाय थाबायना साननैसोआ ओंखायनो माने नायनोनो टाइम मोनाखै दायो जोङो बोरायजो बुरैजो लोगो नांनानै ओइनो लाबो बोरायजो बुरैजो लोगो नांनानै मुलि होना होनोसै लोगोफोर जि अना खाना सुसुआनो बुगाजोबबाय ओइ सामानि हो एकदम अना खाना माबायदि जाना थादो बेथो बिदि जागोन होनना मिथिथारा आं खिथुआनो गैला स' बेयावनो ओइ मोनसेयाव स्रेद सेरना हर बिदि सर सिदावलायदोहाय गैगोना गैला सा हो थाम्फै बानो हायि बायदि थाम्फै बानाय रखम बिदि सा सेरला जोबना हो मा जानो गायो पेट्रलालाय